बेखौ गेलेनो मोनगोन ओंखायनो मोननैबो दोलोनि गेलेगिरि बिथांमोनखौ खुलुमबाय उदालगुरि जिल्ला एबसुनि जिथि 13 बोसोर बैसोनि जि जोलुर बादायलायनाय दिनै सनायदख्रा एबसुनि नैबे गुमगाव गुदि फरायसालि गेलेग्रा फोथाराव जों सनायदख्रा एबसु हिसाबै जागायजेननाय जायखौ जि ओपनिं जे गेलेनाय बेखौ गेलेनायखौ जोङो जोंनि दखरानि सिङाव जोङो सिगांग्रो दैदेननो मोननायखौ जोङो सनायदख्रा एबसु हिसाबै गोजोननाय बावहरदों जिल्ला एबसुनिसिम आरो बेजों लोगोसेनो जि 13 बोसोर बैसोनि गेलेनाय बादायनाय जे बर'फोरनि गेजेराव बेखौ दुलाराय प्रफेसार आफादा जाय समनिफ्राय गायसनदों बेखौ माने बर' माहारिनि थाखाय जोबोद बाख्नायथाव नैबे फुटबल जिथु जोलुर बादायलायनायनि बेलायावहाय जे जोङो बिनि गेजेरजों फैबाय थानाय जि बर'फोरनि उन्दै उन्दै गथ'फोरनि गेजेराव जे जोलुर बादायलायनायखौ जोङो गायसननानै मोजां रोखोमै जोङो बर'फोरनि गेजेराव जे जोलुर गेलेनानै बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि हिसाबै जे सिनायथि होनायनि बेबायदि जोङो राहाखौ जों नुदों आरो बे राहाखौ दुलाराय प्रफेसार आफादनि गेजेरजों जे मावफुंनायखौ नुनानै सनायदख्रा एबसु हिसाबै बरायदों आरो लोगोसे साफ्रोमबो बर' माहारिफ्रा बेखौ खोब बाख्नायदों आरो बेबायदि हिसाबै जोङो सनायदख्रा एबसु हिसाबै जोंनिफ्राय जों बेखौनो मेसेज बेबायदि जोङो होनो सानो जे बोसोरफ्रोमबो जिथु बे खुंबाय थानाय देग्लाय जों जिथि खेब जाफैबाय बे 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनाया आरो बेबायदिनो फैबाय थानाय समफ्राव बेबायदि बादायलायनाया जागोन आरो बे बादायलायनाया जायोब्ला जोङो निस्सय सनायदख्रा एबसु हिसाबै माने बरायदों आरो जेब्लायबो आरो बोसोरफ्रोमबो जाहाथे बे हाबाफारिखौ लायो जों सनायदख्रा एबसुनिफ्राय बेखौ खावलायनाय थाबाय। Patah munkia ye. Munkia hura. Rila. Sini baik. Baik lo. Don, sistem ni okey.
Porsinga dulu ini Udalguri ke Rebecca मोननै सेभ खालामदों किपाराव थांनानै जोंनिया टिमाबो मोजाङै गेलेबाय जों गाबोन गेलेनोसै मोजाङै मोजां हरसिंगा दोलोआ कालाइगावआव फाइनाल मेट्च गेलेनो थाखाय मोनबाय चान्स मोनबाय जोंनि हरसिंगा दोलोआ फाइनाल गेलेगोन कालाइगावआव खाग्राबारिजों उदालगुरि डिस्ट्रिक्ट आबसुनि दैदेननायाव दिनै उदालगुरि जोंनिफ्राय भैरबकुन्द गुमगाव अंडर 13 जितु फुटबल गेम कम्पिटिशनाव दिनै उदालगुरि जोंना हरसिंगा भाइसेस उदालगुरि आबसु आनसलिकजोंमोन बे गेमाव सेमिफाइनालाव दिनै हरसिंगा फुटबल आबसुनिफ्राय लाबोजानाय बे फुटबल टीमा टाइब्रेकाराव देरहासार जाबाय गाबोन बे फाइनालखौ गेलेगोन कालाइगावआव बे फाइनाल गेलेगोन हरसिंगानि एगेन्स्ट टीमा जाबाय खाग्राबारि निश्चयबावबो गथ'फ्रा मोजां गेलेगोन आंनि आसा गाव गावनि स्पर्ट्समेन स्पिरिटखौ लाखिना गेलेगोन डिसिप्लिननि गेजेरजों आंनि फारसेनिफ्राय आं एसे सिनियर कोचेस एक्स प्लेयार काम कोच हिसाबै आंनि प्लेयारफोरनि सायाव आं आसा थायो बिमा बिफा गार्जेन थरनिफ्राय दिनै गाबोन मिथियो स्पर्ट्स कर्टआव बहुत एभेलेबल चान्स दं बेनिखायनो फरायनायजों लोगोसे गेलेनाय बेलायावबो जेन बिमा बिफाया एसे माबा खालामो गथ'फोरनि सायाव नोजोर होगोन आरो होबाय थागोन दासिमबो आगोलाव गैयाबाबो दा बर्थमान गार्जेननि थरनिफ्राय बहुत गार्जेनफोरनो गथ'फोरनि सायाव बे नोजोरखौ लाखिबोनाय नोजोर खालामनाय मोन्दों आरो जोबोद मोजां जादों दिनै बेनि जाहोनावनो किसुमान ओनसोलाव बिदि जाखांफुनाय प्लेयारफ्रा जौगाथाय बेलायाव आवगायनो हाबोदों दिनै फुटबलनि आथिखालावथ' आं जेबो डिफारेन्स नुवाखै गोदोनि बेलायाव आंनि बेलायाव 70 दशकनिफ्राय आं नुबोदों आं गोदोनिखौबो नुबोदों दानिखौबो नुबोदों जास्ट मडिफाया जाबाय दिनै गाबोन मबाइल जुग टिभि जुग गिदिर गिदिर वर्ल्ड कापनि खेलफोरखौ टिभिनि जुगेदि बहुत नुबोदों खिन्थु जोंनि बेलायाव नुबोआखै खिन्थु दा आं बर्थमान नुबोदों बेनिखायनो दानि बेलायाव जाखांफुनाय प्लेयारफ्रा बहुत सहज गिदिर गिदिर प्लेयारफोरनि गेमफोरखौ किसुमान माबाफोरखौ फल' खालामनो हानाय टिभिनि जुगेदि हायो न'आव थानानैबाबो खिन्थु जोंनि बेलायाव बिदि मोनबोआखै दा बेनिखायनो आं आसा खालामो जोंनि जाखांफुनाय प्लेयारफ्रा बहुत माने गोजौ थाखोआव थांनायनि मोनसे सर्स दं लामा दं उदालगुरि जिल्ला आबसुनि दैदेननायाव बानजायनायाव जे अंडर 13 जोलुर बादायलायनाय नैबे सनाय दख'रानि सिङावहा गुम गामिनि गेलेग्रा फोथाराव जे जादोंमोन बेयाव मोनसे गोबां मोजां गेमा जानानै थांबाय जोंबो बे गेमखौ सालायदोंमोन रेफ्रि जानानै बे गेमखौ सालायनानै जों गोबां गोजोननाय मोन्दों गोबां मोजां गेलेगिरि 13 बोसोरनि सिङाव थानाय गेलेगिरिफ्रा बेयाव बाहागो लादों गावबा गाव मोजां पारफर्मखौ खिथिदों बेफोरखौ नुनानै जोंबो बेफोरखौ सोलोंना मोननानै बिराद गोजोननाय मोन्दों जों आसा खालामदों बेबादिनो आबसुआ बेबादि अंडर 13 गेमखौ बोसोरफ्रोमबो होबाय थानो हायोबा बिसोरनि गेजेरनिफ्राय गोबां मोजां गेलेगिरिफ्रा ओंखारलांगोन बेनिखायनो जोंबो रेफ्रि जानानै आबसुखौ फरायसा आफादखौ जोङो हांख्रायदों बेबादि मोजां मोनसे हाबाफारिखौ उनहालागै लांबाय थागोन जों रेफ्रि जानानै बेखौ मिजिंथिनाय थाबाय आरो गोबां बिमा बिफाफोरखौ जोङो रेफ्रि जानानै खावलायनो सानो उन्दै समनिफ्रायनो गेलेनायखौबो मोनसे फरायसाफोरनि मोनसे बिबान बादि होगोन फरायनायजों लोगोसे गेलेनाया
माने फरायनायजों सिथाबनानै थाफानाय मोनसे बाहागो उन्दैनिफ्रायनो गेलेयोब्ला देरनानै बियो मोजां केरियार बानायहैनो हायो बेनिखायनो जों बिमा बिफाफोरनिसिमबो जों खावलायनाय थाबाय जेन जोंनि बिमा बिफाफ्रा गावसोरनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ गेलेनायफ्राव बाहागो लाहोगोन आरो उनाव बेखौ मोनसे केरियार बादिहैबो लाहैनो हागोन बेनिखायनो जों बिमा बिफाफोरनिसिमबो रेफ्रि जानानै गेलेनायाव गथ'फोरखौ बाहागो लाहोनो थाखाय खावलायनाय थाबाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों बानजायजानाय नैबे जोंनि सनाय जननि जि आन्डार 13 फुटबल जि बादायलायनाय बियो फैनानै दिनै सेमि फाइनाल जानानै थांबाय मोननै गोख्रों दोलोनि गेजेराव सेमि फाइनाला दिनै मोजां जोबलांबाय बिथांमोनानो जाहैबाय उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेगिरि बिथांमोन आरो बिथांमोननि हेंथायै गेलेदोंमोन जोंहा हरिसिंगा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेगिरि बिथांमोन दा जोंहा गाबोन फाइनाल गेम हिसाबै जोंहा कालाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोथियामारि गेलेग्रा फोथाराव जोंहा फाइनाल खेलाया गाबोन जागोन बेखायनो फाइनाल खेलायावबो जोंनि फुटबल मोजां मोनग्रा जोलुर नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाबोननि फाइनाल खेलायाव बयखौबो लैहोर थांनानै जोंनि गेलेगिरि बिथांमोन आरो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जाहाथे गोसो थुलुंगाखांनाय होयो सापर्ट होयो बिनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो खावलायनाय जाबाय